बे फट'आव नुनाय मानसिखौ मोजां नोजोर होनानै नाय। बिटिआरनि इएम दावबायसा बर'नि आगदा आखाइजों थोंगोर गसंनाय मानसिखौ नोजोर हो। मुङा हबा बसुमतारी। बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपिनि जथाय सरकार थासेयावबो बिजेपिनि मावथिया इउपिपिएलआव जयनिं। बिटिआरनि इएम दावबायसा बर'नि बियाबाव बिजेपिनि मावथिया इउपिपिएलआव हाबो। इउपिपिएल हानजायाव हाबबाय थिक, नाथाय बियो बिपिएफनिफ्राय नङा। हबा बसुमतारीया बिजेपिनि सोद्रोमासो। बे फट'खौ नाय। दिनैनि बोसोरनि सिगांनो बिपिएफनि संबिजिर बायदि गोरोन्थि मावनायनि थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय एक्सपेल खालामजानानै बिजेपि दोलोआव हाबफैदोंमोन। दा बियो बिजेपि दोलोखौ नागारना इउपिपिएलआव जयनिं जानाय नुथाय। नाथाय बिपिएफ हानजानिफ्राय नङा, बियो बिजेपिनि मावथिसो। नै फोरमाना बेनो। नाथाय बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपिनि जथाय सरकार थासेयावबो बिजेपिनि मावथिखौ बिपिएफ दोलोनि सोद्रोमा होनना खौरां बिजोङाव फोसावनाया लाजिनांगौ बाथ्रा। बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि आवब बसुमतारीया इउपिपिएल दोलोआव जगदान।